नै जोंहा भिडिअनि कारणे मा खालामगासिनो नै बेसेबां खस्थ' खालामना दोनै स्टि खालामना गारनाय तामाम खस्थ' खालामसोबाय नै गयस्रियाबो नै बेसेबां खस्थ' जाहाना खान्थारि माबादि मोनदोंबा जोंथ' भिडिअखौ खालामबायमोन मोजां माने गान फैगौआबो जोबोर मोजां आरोना नोंथांमोन नायबानो जाबाय आरो साफा कारेक्ट खालामनो दाबाव ओमफ्राय नै सासे दंबायो हेलौ ओमफ्राय मा होनगोन नों ओमफ्राय शुटिंनि गानटा अलप बेकग्राउन्ड खामानि मावगासिनो गजब बेजती आयो हिमा गानखौ खोनासंनानैथ' जोंबो मोजाङानो मोनदों पुरा मोजां गाना एकदम फेभरेट नोंथांमोननि गाननिबो एकदम माने गाव सिदजुलना मोनदों पुरा फेभरेट जागोन आरोखि ना वेटिं खालामनानै थाब्ला जाबाय 1 तारिख खालि फाइनालि जों लकेशनाव सफैबाय आरो दिनै बेयावनो फार्स्ट टाइम जोंनिया लकेशनाव बेयावनो स्टार्टिं जागोन आरो मा मोनसे मेघालय एरियायाव दंफैयो आरो मा बिदिनो आरो लकेशना जोंना बेयावनो फार्स्टखौ जों लासिगोन मुलमुलि मा लिरखोथाय गार'फोरनि एरिया मोनसे बेयाव सफैबाय ओमफ्राय जों लानोसै आरो मा एसे साखायासै এতিয়া আমাৰ কি খাবা পাইছা হাসি পিঠা জানো বাজা দরকার গিয়া পৃথিবীর ভিতৰত আইয়া ড্রোন মেন কাক ভাল লাগে যদি কন্টাক্ট কৰিব পাৰিব মোৰ লগত যোগাযোগ কৰিবি नै जानायाव दङ जोंहा नै हासि फिथा जागासिनो खायासै हासि फिथा खायासै हासि फिथा खायासै खावा নাই পুরা পেট বেয়া হৈ আছে মোৰ হাগা হৈছে মোৰ তাৰ কাৰণে খাৱা নাই ओइ दिदोम प्रडाक्शननि बिगोमाया माबा सालोंना उपाय गैया जोंनिया गिलास गैला एनारेम ओमफ्राय दिदोम पुरा नै माबाखौ लोंना उपाय गैया जेबो गाज्रि साननाङा बेयाव उपाय गैया सोलोंदो जों दिनै दिदोम प्रडाक्शननि आन्दाराव जों दिनै असना मिउजिक भिडिअखौ जों शुट खालामगासिनो आरो मा दा नोंथांमोना दिदोम प्रडाक्शनखौ थांनानै बे इउटुब चेनेल दिदोम प्रडाक्शन बे चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामनानै एसे सापर्ट खालामब्लानो जाबाय बेवहायनो आं करिय'ग्राफ खालामदों आरो गोदान आर्टिस्ट लादों नालाय बिसोरबो एसे ट्राइ खालामदों आरो जा हायो जेसेबांसिनै हायो आरो मा एसे एनैयानोथ' गोरोन्थियानो जाखागोन आंनाबो जाखागोन करिय'ग्राफ खालामनाया थेवबो जों नाजादों आरो जा हायो जों जेसे हायो ओंखायनो जेन बयबो सापर्ट खालामो जों गोरोन्थियाथ' जाखागोनानो ना ओमफ्राय नोंथांमोनाबो एसे सापर्ट खालामब्लानो जाबाय आथिं दिन्थिनानै बुंहरब्लानो जाबाय गोरोन्थिफोर जानायफोरखौ थ' बिदिनो आरो दिनै भिडिअखौनो बेखिनि नायलांबाय थादो जों माबायदि खालामदों मार मा शुटिं खालामनाय टाइमाव बेखौनो आं दिन्थिलांनो नाजागोन आरो ट्रियाव बिस्ट्र' लिरनाय दं बेयाव फुड कर्ट बेयाव निदानपुर दुबनाय आरो गोदान खुलिनाय बेयाव दंफैयो जों लोगोफोर जोबोर मोजां नांदों दिनै मोनसे आरो गोदान भिडिअ जानि केसारनि नेरसोन इउटुबार reparta aquí ulman loket soket pindi habla dunia gitir ka sai dia बेयाव नै दंखैयो आजिरा करखनाव दङ नै हाहर मांख 250 कुसिया मास 200 बटिया मास 200 निदानपुरत আহিবি খাবা পাবি जायोब्ला जा आरो जायाब्ला दरखार गैया साखालाय मानि सामबुंनो दरखार गैया जोंहा पुरा गिथुआ जोंहा नै दिनैनि शुटिंआ पुरा जोबथायासै आरो हागलायासै पुरा नै
Này có Sria này. कोरियोग्राफर को डांस करने का मौका चाहिए Pura khana tayar sabai. Kakek kapan apa sih? Kapan apa kita? अभी यहाँ पे राइस सिटिंग सेरेमनी होगा राइस सिटिंग सेरेमनी होगा क्या बोले हम लोगों का तो मामा नहीं कौन खिलाएगा सब पंजा है Good morning. This second day sabai jingha. Ne college ne lasikin arma local place ne satho sang tamijat place ang mai ya. Ini kayaknya dini jeng pin lasikin arma. First time ne sabai nama bio. Iya, makai ne bini nama. Man gun. एकदम छायाबो एकदम माने 5 किलोमिटारसो सिनि होनाय Nisananya karai bini. मिया कयटा बाजे बुरदो 12टा बाजे बुरदो मिया एडिट खालायनानै YouTuber ki kamaro. Kayak kapan apa? Main heroine, Sobi YouTuber. এগুলা সে কোরিওগ্রাফার, ডিরেক্টর, Beli se. Yo. Sobi YouTuber ki kamaro. अभी तो देख रहे हो कल्याण के ब्लॉग्स में हमारा भी एक चैनल है इट्स कॉल्ड स्काई लवर मॉम डॉटर प्लीज डू सब्सक्राइब मेक मी a little famous I'm already famous But but I want to be famous in YouTube so please do subscribe keep watching keep supporting bye bye and best wishes to you please subscribe. जोंनि सेन्ट पिटार स्कुलाव दंफैयो आरो जोङो दामरायाव बाख्राकुटि होननानै बुङो बेयाव जों सेन्ट पिटार स्कुलाव लाफैदों आरो माखासे सत्र लाफैदों जों ओमफ्राय जों जोबनायनि लामायाव फैबाय आरो मा बेयो नै दिदोम प्रडाक्सननि बिगोमाया बेनो ओमफ्राय जों जोबनायनि लामायाव फैबाय ओमफ्राय आंनि सिंगारा जोंनिया नै लास्टआव इनसार्ट लाना दोननाय आरो एसे खम जाया बायदि पुरा जोबस्रांबाय जाहा ना बहुत खस्थ' खालामनानै एकदम पुरा सेरा बेरा आंथ' ओंखामबो जानानै फैबायसो जा खस्थ' खालामबाय फुंनिफ्राय साहा लोंदों केने Ekto moga. Jangka keneга Buria, bali napati oi disu. Nagaran napati gosiri oi karamu oi. सब हुई सुनेगी पूरा Pura mane puriye jabo aru. बोले इफले हिरोइन तो पोस्ट दिएছে दे सब लो Koloe sapa karai pulibo. সাবস্ক্রাইব করে দিব তো আজিৰ ভিডিওটা এইখিনি আৰু টাটা বাই বাই গুড নাইট সবাই চাবি ডেসক্ৰিপশনত লিংক আছে